खुलुमबाय गासैखौबो सायखं ब्लग इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायना लाहरनाय जाबाय। फैलायबाय नै नोंथांमोननि सिगाङाव दिनै गोदान मोनसे ब्लग भिडिअ लानानै नोंथांमोन अखा हागासिनो दङ जुब जुबनो खामानिफ्रानो माने जायाखै बन्द' जानानै दं। नै दै जमा जादों तिरपालफ्रा। नैबे जाहैबाय दख'ना खेला दख'ना नैयावहाय दख'ना खेला थाजोबगोन बेयो। फैलायदो नै अखा हागासिनो दङ। दायो र' फिल्म हलखौ देखायनो आं फिल्म हलाव तिरपाल खोंखाबायमोन नालाय दाखालि ओमफ्राय दै जमा जादों नायनो हागोन र'। नै जोंना फिल्म हला अखा हागासिनो दं अखा जुब जुबनो जेबो खामानि जायाखै अखा हानायनि थाखायनो समाबो बारा गैथारलिया। नै फिल्म हला तिरपालाव एसे दै जमा जादों जेबो नङा बेयो बानायजोबगोन। औवायाबो बायबाय माथो मोनसे मोननै। अखाया साननैयानो जाबाय हागासिनो दङ गाराखै। नै কি হল প্যান্ডেল খুলি দে বা ভাঙিলে দেখোন না। फिल्म हलाव दै जमा जादों तिरपाला सानसे सान्दुं दुंब्लानो जाजोबगोन बियो। अखा हाब्ला खस्थ' मोनोलै खामानि मावनायाव एकदम आरो गोजौआवसो गाखोनांगौ जायोना दिलेनला दिलेनलि जायो अखा हायोब्ला। दा नै नोंथांमोना नायनो हागोन नै तिरपालाव दै जमा जादों। तिरपालाथ' जिसिगौमोन दा खेवफैयाब्ला मिस्थ्रिफ्रा फैदों इमारजेन्सि लेंहरनांगौ जाबाय सानै अखा हागासिनो दं नालाय। फिल्म हल गोदान गोदान फिल्म नुनो मोनसिगोन दुर्गा फुजायाव नायफैदो नोंथांमोन ज' ज'नो। उपाय गैया रेनकट गाननानैब्लाबो दायो नै दै जमा जाजोब्बाय नालाय फिल्म हलावहाय। अखाया जुदि बिदि सानथामसो हाबावनांगौब्ला तिरपाला जिजोबगौमोन इयो दै जमा जानानै। बेनिखायनो एडभान्स जुदि तिरपाल खायोब्ला बिराद गिनो गोनां। फुजानि साननै सानथाम सिगांब्ला बेलेग खोथा दाथ' बियो बिराद सिगाङावनो खानाय जाबायना फुजायाथ' दंबावो। थ' नायनो हागोन नै माबायदि दै जमा जाजोबदों नै। খুলি দে এইটো হ'ল হেড মিস্ত্রি, এইটো হ'ল সেকেন্ড মিস্ত্রি। এই আগত এই আগত थ' नोंथां बानायनो हागोन नै इथिंबो दैया जमा जाजोब्बाय नै अखाया माने कन्टिनिउ हागासिनो दंना दा। ओइया इथु खुलि दे। बान्दाय नाही देखो पिनुत जल्दी होत अखा बिदि हाबाय थानांगौब्ला मा जागोनलै फुजायाव नोंथांमोन। आसा खालामो दुर्गा मानि अननायाव अखाया थाबैनो गारनानै सान्दुं दुङो। दै जमा जाजोब्बायलै अखाया माने एसे बारासो हाबाय दायो। नुबायना माबायदि दै जमा जादों। थ' नोंथांमोन लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला एसेनोसै नोंथांमोननि सापर्ट मददखौ मोनबाय थागोन होनना आसा खालामो। नोंथांमोननि अननायाव 3K जासिगोन। बिदिब्ला एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि।